Hello everyone, good evening बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना। आं नोंथांमोननि सिगाङाव जे बुंबाय थादोंमोन क'क्राझार टु बिजनि जार्नि खालामबाय थादों। मानि थाखाय जार्नि खालामबाय थादोंमोन बेखौथ' होनदोंना आङो साक्सेस जानो थांगासिनो। दिनै आङो बेनि थाखायनो रेडि खालामदों आरोना। साननै सानथाम जाबाय बेनि थाखाय रेडि खालामनाया जोङो हासबेन्ड एन्ड वाइफ माने आंजों आंनि हासबेन्डजों ओरैबायदि खस्थ' खालामगासिनो आरोना जगार खालामगासिनो आरो दा नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना नायदो लोगोफोर नै बेखौनो दा जोङो रेडि खालामगासिनो दङ माने रेडि खालामनानै दोनखानाय जाबाय नै बियो सान्थिनि थाखाय लथा ओमफ्राय नैबे बाथि आलारि बाथि नैबे खुन्दुं सिन्दुर आगरबाथि थाव बे ओमफ्राय नै ओरैहाय दङ जाहैबाय नैबे फुरा गय गोजा आरोना बियो नै बेयावबो गया बुरजायैनो जाबाय आरो नांबावगौसो बायदि मोनदों आङो ओमफ्राय नैबाव थालिर जाबसे बियो नै एसे थाजा आरोना गाबोनसिमाव जाहैगोन आरो ओमफ्राय नैबे खट आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जानाय लोंनाय जगारा जाहैबाय नैबाव सयाबिन दङ दालि ओमफ्राय नैबे मटर ओमफ्राय नैबेयो पापर आरोना नै पापर ओरै फारसे दंबावो नैबे सामब्राम गोजा ओमफ्राय नै आलु ओमफ्राय नैबे गासिबो मुदुफुल दङ आरोना बे मुदुफुल गोजा नैबावहाय रेडि खालामखानानै दोननाय बियो मैथा ओमफ्रायहाय नैबेयो जाहैबाय कल्ड ड्रिंक मेरिन्दा बे आरो ओमफ्रायहाय सिङाव दङ नै बियो फाथै फुजानि फाथै ओमफ्राय दङ नैबेयाव टमेट' पटल बानलु आरोना नैबेयाव दोनबाय आङो हरसेयावनो खाराब जायो नालाय ओंखायनो आङो बिदि ओमफ्राय नैबे माबा आरोना ड्रागन फ्रुट बेखिनिल' नङा लोगोफोर नैबे डिप फ्रिजआव दङ अमा बेदर आरो दाउ दोनफैखाबाय माने गाबोन हास्लाबनाय नङा माने बेखौ एक्सट्रा खरसा खालामनो थाखाय मानसि गैया बेनि थाखाय रेडि खालामखानाय जाबाय आरोना नोंथांमोना नायलाय बेवहाय मा दङ नै बेवहाय दङ जाहैबाय ओइ नै फारौ दङ आरोना लोगोफोर बियो फारौ बेवहाय फारौ जरानै दङ आरो फारौजों लोगोसे दाउबो दंबावो आरोना आं दा नोंथांमोननो खिन्थाला दाउआ बैथिंजाय दङ बाहेरायाव आं थांबाय थाला मोनाबायबो बिराद गरम नै बोथोरा दिनै खालामबाय आरोना दिनै सेटारडे दिनै जाय फुरा खरसाखौ खालामबायानो गाबोननि थाखाय ओमफ्राय फ्राइडेनिफ्रायनो खालामदों आरो खरसाखौ ओमफ्राय दा दंबावो नै बेयाव दंबावो आरोना फुरा बियो बिहु फालि गोजा आरो नै लोगोफोर बियो बिहु फालि गोजा गेदेर गेदेर आरोना बियो बिहु फालिया गांबेसे दङ नैबाव गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सय सातखान लाबोदों नै आं माने बाजाराव थांनाय जायासै एकदम फुंनिफ्रायनो खामानि नालाय बेखायनो आं बाजाराव थांफायासै दा ओमफ्राय आंनि सारानो लानानै फैदों आरोना नै आगराबो मोजांथ' मोजांखौनो लाबोनो रोंदों नै बेलेग बेलेग रोखोमनि आगर आरो बे ओमफ्राय नैबे गोजासेयाथ' माबा फुजानिसो जाहैबाय दा बेखौ गाबोननि थाखाय रेडि खालामनानै दोनबाय लोगोफोर बे बिहु फालिया मानि थाखाय होननानै बुङोब्लाथाय माने गाबोन फुजायाव जायफोर फैगोन बिसोरनो जों गांफा गांफा हरगोन आरोना नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय थायोमोन नालाय बुंबाय थाबोदों माने खामानिया साक्सेस जानो थांगासिनो होननानै बेनो आरोना जोंहा बाथौ गायसननो नागिरबाय गाबोन रबिबारावनो गायसनगोन आरोना लोगोफोर बेनि थाखायनो जोङो एकदम हान्थिबाय थानाय जादोंमोन आरोना माखासे बाथौ गायसननायनि नियम निथि बेफोरखौ जोङो माने जोंनि गुरुनाव माने सोंहैनाय जादोंमोन आरो बेनि थाखायनो आङो थांलाय फैलाय आरो फुजानि थाखाय मानसि हमनायाबोथ' आजिखालि खुगाजों जाया गय जरा फाथै जरा होलायनानै खानानै दोननांगौ बिनि थाखायबो आं थांलाय फैलाय जादोंमोन खस्थ' खालामदोंमोन गथ'नि एगजामब्लाबो आरोना खामानियाल' फुरा जाथोंसै होननानै आं बेबायदि खस्थ'खौ लादों आरो लोगोफोर गाबोन सोराङोब्ला आं नोंथांमोनजों फुरा मोजाङै शेयार खालामबावगोन आरोना
मर्निं बयनिसिमबो नै दा जों गामियाव थांगासिनो दङ फुंनि 4 रिंगायावनो सिखारनानै जोङो रेडि जाबाय ओमफ्राय न'नि खामानि मावस्रांनानै जों दा 5:20 आव ओंखारबोनो हाबाय आरोना दा बियो क'क्राझारनि नोंथांमोननो लामाखौ दिन्थिबाय आङो दसे दा जों थांगासिनो न' फारसे मोजां नुदों लामाखौ सान ओंखारबाय नै सान फैयै फैनानै जों दा बिजनि दुनालि ब्रिज मोनफैबाय नै न' मोनहैथारसिगोन नै जा माल गारिजों होथेजालायबाय दसेयावनो दसे लेट जासिगोन आरो आंना फिसाजोआ बिराद मोजां मोनसिगोन आरो बे ट्रेनखौ नुनानै माल गारिखौ नुनानै बेसे गोलाव बेबा जि गोलाव जायो ओइ जोब्बाय 42 जायो 42 दाब्बा जोब्बाय फिनिश थांनो मोनसिगोन नै गामि सफैबाय जोंहा ओमफ्राय गामि सफैनायजों आंनाबो खानाया राननायजों जाबाय ओरैबायदि स्पिडआव फैबाय जोङो देर घन्टा लाबाय आरो क'क्राझार टु गामि आरो अब्ला जोङो एकदम न'आव सफैनाय लोगो लोगो थुम थाम खामानि मावना लानोसै ओमफ्राय फटाफट थांनोसै जोंना मेन खामानिया क'क्राझारावसो नालाय ओंखायनो स्पिडआव मावगोन आरो जेसे हायो एसे नैबे थालिर बिलाइखौनो हागासिनो आरोना आं दा लाइजौनो हानानै लाबोबाय 8टा 9टा 10टासो जाबाय ओमफ्राय नै ओरैजाय बाथौनि बेरा रेडि खालामगासिनो थुम थाम नैबे आंनि बेवाइ गस्ला बेनियान गुफुर गाननाया ओमफ्राय बेबो बेवाइ बैयो बिजामादै बै फैबाय थानाया बेवाइ ओमफ्राय बैथिं दं आरो आंना हिर'आ दा थुम थाम बेरा हेबगासिनो दा आङो लाइजौ आरो नैबे जाथ्रासि नैबेखौ आं रेडि खालामनानै लाबाय बेखौ दा गायहैगोन आरोना बाथौआव दायो बेयाव थाथ'थोंसै ओमफ्राय ओरै आं बाथौखौबो लिरस्रांनानै लाखाजोब्बाय आरोना साफानो दानै आङो रेडि खालामनानै लाजोब्बाय आरोना नै गय फाथै थुलसि ओमफ्राय नै बाथिनि थाखाय आलारि बाथिनि थाखाय ओमफ्राय नैबे दैखौ आं बेयाव दोनथ'बाय आरोना ओमफ्राय दा फोथारस्रांबासो माने गोदान दै लाफिनसिगोन आरो सान्थिनि थाखाय ओमफ्राय बाथौ अर होनोसै बाथौनिफ्राय नियम बायदि लानानै थांसै आरो जोंहा बाथौखौ बाथौ लांनांगौआबो बहुद नियम निथि दं लोगोफोर ओरैनो बाथौखौ लांजाया ओमफ्राय दा जानागुरु होनो जायखौ जानागुरुआ रायख'गोन बेनिफ्राय जोङो लानानै थांनो मोनगोन आरो रायख'आबा जों लानानै थाङा रायख'नायनि सिगां माने फोथारस्रांगोन निस्थार खालामनानै बाथौखौ रायथिनानै लानानै होजों फसंहैनोसै आरोना लोगोफोर दा साहा लोंबाय नै जोंना बेरा सैग्राफ्रा दहाय बेरा हेबनाय होननानै बुंफ्रांदों आंहा बेरा सैनायखौनो दा लोंगासिनो नै जासिगोनानो खामानिया जोबसिगोन लोगोफोर दा नै आङो सिजौ लांनो फैदों सासे बिबोनाङा सिजौखौ बेबायदि बेरा खालामनानै दोनदों आरोना दा जों नै सान्थि सुन्थि लाबोदोंमोन गय जरा फाथै जरा नियम खालामनानै सिजौखौ दाननानै लाबोबाय आरो जों बेनिफ्राय सफैनानै एकदम फोथारस्रांबाय नियम बायदि ओमफ्राय दा बाथौ फुजानि थाखाय रेडि आरोना दा बेराफारसे बाथौ सिजौ गायगासिनो ओमफ्राय ओरै जगार आरो गासिबो रेडि जाजोबखाबाय खिन्थु बे बाथौनि बेरा दुमनायनि थाखायसो आरो ओमफ्राय सिजौ गायगासिनो आरो जोंहा गय जरा फाथै जरा हरबाय ने ए लाइजौजों जौ हरो बेवहाय हरजायो जेबो नङा सानसेया गुसुंद्राय जाखो ना माखो बेवहाय सिजौआ एसे ने गोलावमोन दाननानै एसे गुसुं जायो हारसिं सिरिगोन मालाय सिख्रबलाबायनाङा बिलाइखौ दुखु होनांला एसे माबालायदो आखाइया माबाहैगोन
गन नांगौ ए समायबाय जोंना बाथौआ समायबाय हा हाबाखै ने आथिं थुलुंसि गेजेराव सिजौ आगदाथिं जाथ्रासि समायबाय आंना बाथौआ जि मोजां समायबाय दे बेवाइखौ खेबगोन आं बे बेवाइखौ बेवाइया आंनि ब्लगाव थानांगौ ना बेवाइया हा ओमफ्राय नैबाव दङ सासे बेवाइ सासेबाव नै बेलाय बेवाइ सासेया फुजाया जोंना स्टार्ट जाबाय नै दा बाथौआव फुजा होनायनि सिगां माने बाथौ सालामि होनायनि सिगां दुवारि खेंग्रोबाय आरोना बेयाव दुवारि खेंग्रोबासो बाथौनि फुजा होनो मोनो बेखायनो दा फुजा होबाय दा नै फिसालाया बिफानो साथा हमना होबाय फिसाजोआ नै जानागुरुनो साथा हमना होबाय आरो बिराद सान्दुं ना गरम अयथासार ओरै फुजानि आरो गासिबो लाइ लथर ओरै बेवाइ दं नै स्रां लिरस्रांखाबाय बाथौखौ दा फुजाया सोलिबाय जोंना जोंहा दा फुजानि थाखाय बावखाजोब्बाय नै बाथौनि फुजाया जासिगोन ओरै रेडि जाजोब्बाय गासैखौबो आं बावजोब्बाय ओमफ्राय दा हासबेन्डआ नै फुजा होसिगोन आरोना बेवाइ ओरै दङ आलासि बिखुनजो बिमा आइ आरो दंबावो फुजाया स्टार्ट जाबाय लोगोफोर नै जोंहा बेबायदि नियमजों फुजा होयो आरोना जोंना रक्तनि आरो लोगोफोर नै दा बाथौआव फुजा होगासिनो दङ लोगोफोर इभिनिं जालायबाय ओमफ्राय दा कमप्लिट जाबाय आरोना जोंनि न'खरनि फुजाया कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा जानाय लोंनाय सोलिगासिनो आंबो एकदम फुजा होखांनाय एरिनाय गासिबो बाथौनि माबाफोरखौहाय फाथालिफोरखौ बोस्रांजोबनानै आङो साफा सुफा लिरस्रांनानै दोनै आंबो माने दुगैनानै लाबाय आरो ओमफ्राय दा जानाय लोंनाय सोलिगासिनो नोंथांमोननो ससे खिथानोसै आरो ओरै संगासिनोबो दं जानाय लोंनाय सोलिगासिनो दं आरोना ओमफ्राय जानाय लोंनाय आइटेमा मा खिथानोसै नै जोंना ओरै ना फ्राय होगासिनो ओमफ्राय नैबे साहाबो दिनै सानसे रानखाबाय नैबे रेडि जाहांबाय ओमफ्राय नैबाव दंबावो नै एवगासिनो अजयनि मालाय ओरै जादों ओरै संदों ओमफ्राय नै ओरैबो नियमनि एसे होस्रोबाय आरोना बे नङाबा जाया जोंना फोरबोआ बर'नि फोरबोआ बिदि आरो नै बेवाइयाबो फ्रेस जाबाय ओरैबो दङ बेवाइ नैबे आंनि बिजामादै खिथाखांखाबाय आं दहायनो ओमफ्राय बिथां सानैमोननि अननायाव दिनै आंनि फुजाया साक्सेस जाबाय मामि फिसायाबो नै ओमफ्राय बियो नामा मा बिनिया बे लालना मा होखोथाय जोंना मालिकआ सारा ओमफ्राय नैबेयाव अमा बेदर गोरान ओमफ्राय अमा बेदर गोथां आरो खायद'आ ओमफ्राय नै ओरैबो जोंना बेलकनियाव जादों लोंदों आरोना फुजाया जोब्बाय नालाय मा मोनजाखो अमा बेदर गोरानखौ जादों ना गिसिखौ जादों ओमफ्राय नैलाय बेयाव सोरबा स्प्राइट लोंदों सोरबा बियार लोंदों बे आइया मालाय स्प्राइट लोंदों ओमफ्राय एसे बियार लोंदों बिहामजोआ बोथ्रोजोब्बाय आंहा नै दा आरो नै मोनबावबाय दाउ बेदर भाजा बोथ्रोजोब्बाय आं ओमफ्राय नै बाव दङ लाब्रा खोमसिजों सिनायला मोनालायबाय नै खोमसिजों सिनायला बुरजाथार बियो लाब्राया मुदुफुल आलु मथर लागायनाय आरो ओमफ्राय नैबे दालिमोन दे बेयो दालिमोन खोमसि बेदर एवगासिनो नै ओरै
नै बेयाव बेदर गिसि दंबावो गोथां ओमफ्राय बेदर गोराना जोब्बाय आं बेखौसो मोनजासिगोन आरो जानोसै आंबो दा नै आंहाबो लाबाय मा होनो अमा बेदर नैबे दाउ बेदर नैबे स्प्राइट लोगोफोर आलासिफोराथ' दा जाखांजोब्बाय जाखांस्रांजोब्बाय जानाय लोंनायनि आइटेमखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आरो खिथाबावनोसै आङो ओंख्रिखौ दालि ओंख्रै लाब्रा दं ओमफ्राय अमा बेदर गोरान एक्सट्रा ओमफ्राय अमा बेदर गिसि होननांसिगोन बेखौ बेयो एक्सट्रा ओमफ्राय मैथा बाथोन दाउ बेदर फाजा पापर ना आरोना जानाय लोंनाय आइटेमा ओमफ्राय दा जोबनायनि फारि फैनायखाय नै दा सिगाङावनो आं नोंथांमोननो खिन्थाखादोंमोन जायफोर जोंनि बे फुजाखौ दिनै जाफुंसार होफैबाय बा फुजायाव हेल्प खालामफैबाय दा नै बिथांमोननो जोङो बे बिहु फालिजों मान बावसिगोन आरोना लोगोसे फैसाबो हरफासिगोन दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा लोगोफोर फुजाया मोजां जाफुंनानै थांबाय ओमफ्राय जायफोर फुजायाव हेल्प खालामफैदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो सानसेनि गेजेराव बहुद खस्थ' मोनबाय बयबो बेनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो जायफोर आंनि ब्लगखौ जोबजासिम नायदों बिसोरनि थाखायबो थेंक इउ